खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी दिनै 8 नं मानास सेरफां बियाबनि सिङाव थानाय नामजेफारा गामियाव जौगाथायनि हाबा बेखेवनानै होदों इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा। भारत उदांस्रिनि सिगांनिफ्रायनो थाबोनाय नामजेफारा गामिया बरबाजार बिडिअनि साखाथियावनो थानाय गामिब्लाबो थांनाय गोलाव बोसोराव जौगाथायनि खामानिफोरखौ मोननो हायाखैमोन। नाथाय आथिखालनि इउपिपिएलनि सरकारनि समाव मोनफानि उनाव मोनफा जौगाथायनि खामानिफोरा लुफुंजाबाय थादों। थिग बेबादिनो दिनैबो नामजेफारा गामियाव गामिसेनिनो सुबुङा थांलाय फैलायनि जेंनाखौ सुस्रांना होनो दिनै आरसीसी दालां बेखेवना होदोंमोन बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा। बे आरसीसी दालां बेखेवनाय हाबाफारियाव 8 नं मानास सेरफां बियाबनि इएम धनन्जय बसुमतारीजों लोगोसे मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि सासे नेहाथारि एवस्रां बसुमतारी, मानास ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि गणेश दैमारी आरो नामजेफारा गामिनि गासै 122 नखरनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। आरो बाहागो लानानै नामजेफारा गामिनि थागिबि रायजो राजाफोरा इएम धनन्जय बसुमतारीनि बेबादि जौगाथायनि हाबा मावनानै होनायनि थाखाय साबायखर बावनायजों लोगोसे फैगौ समफोराव मदद होगोन होननानैबो फोरमायथियो। आङो दिनैहाय जोबोद गोजोननाय मोनदों, जोबोद खुसि मोनदों। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार आरो बे सरकार दानायनि सिगां रायजोफोरनो बिथाङा गोबां खोथा होलांदोंमोन आरो बै खोथा होलांनायफोरखौ दिनैहाय सासे बिटिआरनि इएम हिसाबै आंहाबो दायित्व दं हिसाबै आङो दिनैहाय बे नामजेफारा गामियाव 126 घर थानाय बे गामिनियाव गोबाव समनि मोनसे जेंना, बेयाव मोनसे ब्रिज नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामबाय थादोंमोन। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' खौसेयैनो जिहेतु इउपिपिएल दोलोआवनो समर्थन दं, इउपिपिएल दोलोखौनो समर्थन खालामनानै सरकारखौ दाहोदों। गतिके बिथांमोना दिनैहाय मोनथारनांगौ एबा अंशिदार दंथारो होननानै आंबो सिन्था खालामनायनि गेजेरजों आङो बे ब्रिजआ दिनै फाइनान्सियेलि डाबल ए जायाखैब्लाबो खम समनि गेजेरावनो आं बेखौ डाबल ए खालामनानै बे थिकादारनो बे फैसाखौ मोननायनि बेबस्थाखौ खालामगोन। आरो दिनैहाय आं गोजोननाय मोनदों बे एथ' दुखुथिया मोनसे गामियाव बे दिनैहाय बे ब्रिजखौ होनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे गामिनि रायजो राजाफ्राबो दिनैहाय जोबोद खुसि, जोबोद रंजानाय मोनदों। गोबाव समनि मोनसे समयसा, गांगां नुजानाय समयसाखौ दिनैहाय धनन्जय बसुमतारी इएमनि नाजानायाव जों मोननो हाबाय होननानै बिथांमोना दिनै साबायखर बावदों आरो जोबोद रंजानाय फोरमायदों।